इउ पिपल्स दोलोनि दैदेननाय एबा प्रमद बर' चिफ बिटिआरनि बिथांनि दैदेननाय जि सरकारनि जि खामानि दामानि आरो लोगोसे इउ पिपिएल दलनि जि स्ल'गानमोन जे बिटिआर ओनसोलाव शान्ति लाबोनाय खौसेथि लाबोनाय अनलायनाय लाबोनाय आरो जौगानाय लाबोनाय बे स्ल'गान बायदियै दिनै इउ पिपिएल सरकारा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जेरैबायदि प्रतिश्रुति होदोंमोन बेखौ सम्पुर्नभावे मावफुंनो नाजानायखौ नुनानै आरो लोगोसे बेयाव गोबां जोंनि धोनस्रि समस्तियाव सरकारनिफ्राय जेरैबायदि माने सेंसन होदों बेफोरखौ सम्पुर्नभावे मावफुंनानै होनायनि थाखाय आरो लोगोसेयै रायजो राजाफोरा दिनै बेखौ मोजां मोननानै दिनै बिसेसकै जोंनि धोनस्रि समस्तियाव गोबाङानो दिनै माने इउ पिपिएल सरकारनि प्रति दिनै मोजां मोननानै दिनै बयबो दावगाबोदों आरो बेजों लोगोसे बिसेसकै दिनै बिपिएफ हान्जानिफ्राय इउथनि आफादगिरि समस्तिनि आफादगिरि आरो लोगोसेयै सेक्रेटारि बारग' मा होनो चेयारमेन मेम्बार आरो प्राइमारि कमिटिनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा माने दोलो बोलै फैनानै मानव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि न'आव दिनै जगदान जाफैदों आरो बियो मोजां लक्षन आरो बेखौ नोजोर होनानै फैबाय थानाय दिनाव आरो बांसिनै इउ पिपिएल सरकारा माने सिट लानानै मेजरिटि लानानै नैथि बारनि थाखाय सरकार खुंनो थांगासिनो दं बेखौ बयबो नोजोर होदों आरो जोंबो धोनस्रि समस्तिनिफ्राय बेखौ फैबाय थानाय दिनाव 2025 मायथाइयाव जाहाथे बे ओनसोलनिफ्राय बा समस्तिनिफ्राय सासे बिजाथि दैखांहरनो हायो बिनि थाखाय खामानि मावनायाव आरो नैगुन बारा स्पिडआव खामानि मावनो थाखाय बिथांमोनहा जोंनियाव जगदान जानानै जोंखौ बोलोफोरा फैदों बिनि थाखाय जों बिथांमोनखौ जायफ्रा दिनै जोंनि गेजेराव माने इउ पिपिएल हिसाबै दिनै जगदान जाफैबाय बिपिएफनिफ्राय बिथांमोनखौ जोङो माने बरायनानै लादों आरो गोजोननाय होदों आरो फैबाय थानाय दिनाव जाहाथे जोङो समस्तिनि मोजांनि थाखाय रायजो राजानि जौगानायनि थाखाय जों जाहाथे बयबो खामानि मावनो हायो बेनि प्रति बिथांमोनखौ जोङो लाफानानै खामानि मावनो थाखाय जोङो बोलोफोरानो हाहैसिगोन जों बेखौ नोजोर होदों आरो बिनि अनगायैबो आरो गोबांथार आरो दाबावैनो माने जगदान जाबावगोन बिथांमोननि दैदेननायावनो आरो बिथांमोनखौ नोजोर खालामनानै आरो गोबां कर्मिफोर बिपिएफल' नङा बेयाव इउडिएफबो दङ जिएसपिनिबो दं बा कंग्रेसनि दं बा गुबुन गुबुन दोलोनिफ्रायबो बेवहाय जगदान जानो जोङो माने जगाजग जागासिनो दं नाथाय बेवहाय माने गोबां उसुबिदानि थाखाय जों दिनै जेसेबांखिनि लाबोबाय आरो बिनि बांसिनै बेयाव थाबोबावदों ओंखायनो बेखौ बे साननैसोनि गेजेराव जोङो जगदान जाहोनायनि बा जोंनि आफादाव बा पार्टियाव सोनानै लानायनि जोङो मोनसे आयजन खालामनो जोङो थांगासिनो दं।